दा जों फ्लाइटनि सिङाव थांगासिनो जोंनिया गारिया मोनफैबाय जों दा थांगासिनो दङ एयारपर्टआव ओइनो उनथिं दङ आंनिया लोगोआ मोखां खिथिनायबाय बरिया जों खानैजों थांगासिनो दङ चेन्नाइ एकदम माबानि तामिलनाडुनि सिख्लाफोरखौ नायदो दै गाज्रि मोना नोंसोरो बारा दिन नाया टोल गेट मोनबाय दा टोल गेटआव फैसा दानलायनोसै गारिनिफ्राय जों दा टोल गेट मोनबाय थांगासिनो दङ एयारपर्ट चेन्नाइ जोंजों लोगोसे चेन्नाइआव बारा गरम ना थान्दा ओंखायनो ओमफ्राय गरम गस्ला जोमदो र' जों दा मोनफैबाय सराइघाट दालां साबस्क्राइब खालाम जल्दी नोंथांमोनाबो जुदि गुबुन रायजोआव बेरायनो थांनो लुबैदोंबा आंनो गोबां अफार फैगासिनो दङ सोरबा मानासाव बेरायनो थांनो मोनगोन सोरबा काजिरङायाव बेरायनो थांगोन नेशनेल पार्कआव सोरबाबा 5 स्टार हटेलाव लान्च एबा डिनार मोनजागोन सोरबाबा आसामनि बाहेरायाव बेरायनो थांनो मोनगोन साबस्क्राइब खालाम जल्दी चलो मेरा साथ घूमने के लिए सराइघाटनिफ्राय बिराद अफार उन्दुहैनांसिगोन एयारपर्ट सहैना खावनाया बेयावनो खारदोंमोन जालुकबारियाव दिपर बिल मोनबाय ओइनो दिपर बिल जों दा गुवाहाटी एयारपर्ट मोनफैबाय जों दा सिकिउरिटि सेकिंनि थाखाय सिङाव हाबनांगोन सिंथिं गुवाहाटी एयारपर्ट लकप्रिय गोपीनाथ बरदलै एनाव दङ जों सिङाव हाबलांनो नागिरदों एयारपर्टनि सिङाव सिकिउरिटि सेकिंनि थाखाय मस्त' गोलावलाय उनथिंबो सिकिउरिटि चेकिंआ जाबाय ओरैबायदि मानसि दिनै आधा घन्टानि सायाव लाइनाव थांदोंमोन दा सिङाव हाबफैबाय जोङो दा फ्लाइट फैनायनिनो जोंनि फ्लाइटआथ' 5टा 45 खमायनो हाबाय जिरायनो जायगायानो गैया एयारपर्टनि सिगाङाव बेरायनो बिदि मानसि मिटिंफोरसो दङ नामाथाय बावबा उपाय गैया बहुत मानसि जिरायनो मोनगोन ना मोनाथाय किबा करि नागिर जनो सिट मोनदों र' दसे जनांगोन मथा-मथि आराय घन्टा जिरायनो टाइम जाथ'वाखै एडभान्स फैनाया मोजां एयारपर्टआव फैयोबा जेब्लाबो 2 घन्टा सिगां फैनाय खालामनांगौ मोजां ट्राफिक जामनि बाथ्रा थायो सिकिउरिटि चेकिंनि बाथ्रा थायो बहुत बाथ्रा ओंखायनो एडभान्स फाय खदाय एयारपर्टआव साहा लोंगासिनो जोंनिया सासेया साना गोदैना गोथाव मोना साहा लोंबा एसे फ्रेस मोनगोन ना साहा लोंनो जागासिनो बिराद लाइन मानसिफोरा जोंनिफ्राय बहुत मानसि जि गोलाव लाइन बापरे बाप उपाय गैया बासनिफ्राय ओंखारबाय दा जों फ्लाइटनि सिङाव थांगासिनो new subscriber telah menjadi channel ini. Kata langkah sini singal, flight singal. Ang zabung bikin bau, ang muda menang subscriber ke lah. Am channel saya. और जाबाय हरनि 6:30 दानो जिरायबाय दा जोंनि फ्लाइटआ फैगोन 6:25 दा 6टा जाबाय दसेनो बिरसिगोन मथा-मथि 3 घन्टासो लागोन चेन्नाइ नमस्कार एयर एशिया की उड़ान फ्लाइट हर जाबाय हर 828 बहुत की सीनियर कैबिन बायदि उन्दुनो हादोंना सम्राट खोथिया माने साउन्ड रिंका और रामा है एकदम 6 लागि उन्दुगोन
आरामसे माबा 2 मोनसे जानांगोन घंटे गेजेर और टाइम 50 मिनट जाग्रा में फैगोन पूरी की जाएगी। धन्यवाद। जाखांनायनि अगर गुड इवनिंग किया जाए चेन्नाइ एयारपर्ट मोनबाय जों दा बायजोआव ओंखारलांगासिनो दं ओरैबायदि बर मोनदों दिनै एकदम सुवाखै देहाखौनो मोजां मोनाखै फार्मासियाव थांना टेब्लेट लायनांगोन बायदि मोनबाय थांगासिनो दङ जों दा आरोबाव गारि लाना थांनांगोन हटेलसिम चेन्नाइ एयारपर्ट गुवाहाटीनिसो मोजांसिन चेन्नाइ एयारपर्टआ 20 किल'मिटारजों थांगासिनो सानैबो हरनि 9:20 जाबाय दा बर्थमान देहाखौ सुखुथाराखै रायजोफोर बोरैबा मोनदों दा जों दा थांगासिनो दङ गारि लानांगोन गारि लाहांगोन दा बायजोआव ओंखारबोगासिनो दङ टेक्सि लाना My name is Sanjeev Ramseri. जों बिथांनि गारिखौनो लानाय दे वो भैया का गाड़ी हम लेगा ड्राइवर भैया बायजोआव ओंखारबोबाय पूरा गाड़ी लाना थायो मा टाइप में करने के इनोवा स्विफ्ट ऑटो टेम्पो जो चाहिए जो गाड़ी चाहिए मिलेगा जो लोग आएगा चेन्नई में हाँ इंदा भैया वाले वीडियो मोदले जों दा हटेलाव थांगासिनो दङ गारि लानानै कभी 17 देहाखौ मोजां मोनाखै दादा 17 किलोमीटर एयरपोर्ट आदा 17 किलोमीटर मेगना एसे जल्दि हटेलाव सफैबाय रुमाव दा उन्दुनोसै आं बिराद मेंदों बोरैबा मोनदों देहा टेब्लेटसो जानो गोनां जाबाय बोरैबा लोमज्रो खाज्रो मोनदों मानो मिथिया ओंखायनो बारा भिडिअ बानायासै गुड नाइट उन्दुनोसै गाबोन मा जायगा बेरायगोन बेथिं